हा बहा थांनो नागिरदोंब्रा बाबुमोनहालाय? जोंहालाय बिदिनोसै सेंग्रा बैसो जेराव गोसो जायो बेयावनो थाङो जों। सेंग्रा बैसो होनानै गोसोखौ हगारसारलाबायनो नाङालै बाबुफोर। नोंलाय मा नाजादों? मोजां लामाजों आगान सुरनांगौलै बाबुफोर। अबेनि बुजायग्रा जादों नोंलाय बलाय? जेराव गोसो जायो बेयावनो थांनो थु बेजोंलाय मा रायलायबाय थानाय रा? होद खामानि गैया बियो। गोमजोर आफा गोमजोर सिखाद' नोंहा कलेजाव थांनो सम जाबाय। औ सिखारनोसै आयै। मानो फोजाबाय थायोब्रा उन्दुफुनावलाय? उफ हनै गोमजोरा ओइ र' फैदो। ओइ गोमजोर कलेजाव थांनो नामारा? औरा कलेजाव। होद सानफ्रामबो कलेजाव थांनो नामाब्रा? दानि जुगावलाय सोर साबेसेया कलेज फरायना डिग्रिखौ लाना साख्रि मोनदोंब्रा गोमजोर? हनै माथो डिग्रि लानायफ्रानो ओरैनो बेखार गोदोसोना दंरा गोमजोर। नङा माथोब्रा लोगोफोर थुथु। लोगोफोर लागावना होदो दे रानलादो आसोलफोर। Ready, 1, 2, 3, cheers! Cheers! ओइ माला जोब्बाय नामा? गैला नै बाहागि जोब्बाय। नों मानो रोङाब्ला गारिखौ सालायलाबायोब्रा? हाफ आंथ' आंनि साइडजों गारिखौ सालायदोंब्रा बाबुफोर। नोंसोरसो आंखौ एक्सिडेन्ट खालामफैदोंलै बाबुफोर। नोंसोरसो सौग्रावफैदोंलै बाबुफोर आंजों। ओइ साला नोंजों नांलायबाय थानो सम गैयालै जोंहा। ओइ दानो जोंहाय फैसा नांगौलै गारि एक्सिडेन्ट खालामनायनि, नङाब्ला नोंखौ होनाय जागोनलै। दे बाबुफोर दे। हाफ आदै बे गाज्रि मानसिफ्रा नोंनिफ्राय मानो फैसा बिनानै लांखो? गावसोरनो बेजों फैनानै आंखौ एक्सिडेन्ट खालामफैदों। गावसोरनो आंनि साइडजों फैनानै सौग्रावफैदों। आंखौसो एक्सिडेन्ट खालामदों होननानै आंनिफ्रायसो फैसा दाबिनानै लानानै थांबाय। हाफ बिदिसो आदै। दानि जुगनि लाइमोनफोरनि आखलथ' बिदिनोसै। औ मा खालामबावनाय, बुजायब्लाबो लाया। आं थांनायसै। दे थाथ'दो।
आदै मादै न'आव रावबो मानसि गैया नामा? नै माथो आदा सारन्थाइसो। सोर फैदों नानि? आदा सारन्थाइसो फैदों आब'। आदा सारन्थाइसो आब' आइ आफाखौ नांगौनो। जिराय फै आदा आइ आफाखौ लिंना लायनि। जिराय फै आदा। माथो सारअन्थाइ आदैसो फैदों। दे रानि सियारलाय थां जिरायनो। माबा खौरांमोन फोदै? मा जाबाय थाखो सारअन्थाइ फोदै? दे बुंदो दे। साहा फुदुंदों दा रानि लाबोदो। जेबो गैया। अरजाया दे। माबामोन आदै, नोंसिनि गोमजोरा बैयाव लामायाव सासे मानसिखौ एक्सिडेन्ट खालामदों बाइकजोंहाय। बेखौनो एसे खौरां होनो फैदोंमोन आं। आरो मा होननो, बै मानसिनिफ्राय रांसो बिनानै लांबावदों दाबिनानैहाय। ओरैबायदि, बेखायनो नोंसोरनो खौरां होफैनाय जादों। हाब नंगौ ने? बिदिसो ने? औ आदै मादै नंथारगौ। कलेजाव थांनाय मानसियानो बेबायदि गाज्रिसो मावहैदों बियो। र' फैथोंसै बियो। रागाजों नङा बिखौ हागौमानि बुजायनांगौसो। दे आदै मादै आं थांनायसै। थाथ'दो। दे। ओइ आफा गोमजोर बेयाव दान्दिसे फैथ'लाय। औ आयै थांगौ। बेयाव जिराय। औ दे। नों माथो कलेजाव थांनाया बहाबा गाज्रि लोगोफोरजोंसो बेरायहैदोंनो? नङालै आयै। थगायनो दासान नों। आरो नोंसोर फेग्रा मुवा बाहायनानै गावनि देहा सोलेरखौ नस्थ' खालामनो सानदों नामा? नों सासे फरायसा देरफुनाय गथ'। नों नोंनि थांखिखौ जाफुंहोनांगौआ नोंनि बिबान। माथो नोंसोर सासे मानसिखौ एक्सिडेन्ट खालामदोंनो आरो रां दाबिना लांबावदोंसोनो। लाजिया नोंसोर? बिमा बिफानि मान सनमान जाग्रा। साव मोनगोन फिसा बेबायदि गाज्रि खामानि मावबाय थायोब्ला। बिदि खालामनो नाङा बाबु। गाज्रि मानसिफोरजों लोगो जानाङा बाबु। बिसोरजों नोङो लोगो जाबाय थायोब्ला नोंनि फरायनाय आरो लाइफआ बरबाद जागोन। नों बिमा बिफा आरो बिब'नि बुंनायखौ मानिदो। दे बाबु ओंखाम जानानै लेखा फरायहैदो। जागोन दे आयै।